लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय लोगोफोर। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेला मा आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजोंहाय आरो जों बे भिडिअहाय गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। लोगोफोर बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे फैनो गोनां आबुं मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बै नुहुरनाय लोगोफोर। आरो लोगोफोर जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौहाय नुनो मोनगोन डायमन्ड रिल्स प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनि आन्डारावहाय लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे डायमन्ड रिल्स प्रडाक्शन इउटिउब चेनेला गोदानसो लोगोफोर। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना दासिमबो जुदि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै खालामहैनानै लाहैबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे फैनो गोनां बै नुहुरनाय आबुं मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दायो जाखांफुनाय मुंदांखा एक्ट्रेस बिथां मनालिसा हाज'वारिजोंनो लोगोसे नयन कसारी बिथांखौ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां बै नुहुरनाय आबुं मिउजिक भिडिअनिनो डिरेक्सन केरिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी बिथाङा लोगोफोर। लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां बै नुहुरनाय आबुं मिउजिक भिडिअखौ साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर। आरो लोगोफोर बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशनखौ मोननो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर।